पार्टी जानोसै जोंहा दिनै मा संखो रानद'नि सानैया बेखायनो ना सल बे ओमफ्राय ना फिथिख्रियाव दाबो दैयावनो दङ ओमफ्राय दाउ बेदर लकेल ना सला मोनखाबाय इलाय मा बियो टमेट' आलु झोल आलुजों नाजों झोल ओमफ्राय रानद'निया बेदरा अलरेडि जाखांखाबाय मोनसेया ओइनि फिथिख्रि ना इयो बिदिनो बेदराबो नै रानद'नि सासेया मासि गोरा जाखो गुदुं गुदुं दोनबायदि जायो गेस जाबाय इयो आयौ खुलिनो हाला आलु खुलिनो हाखानाय नङा होमबा दाहाय खुलिबा हागोन ओइ जादोंमोन गिदिंदोंमोन गिदिंबाय वाव दाउ बेदर लकेल सानैजों होगासिनो इयो मोनसे आयु आयु ये मिक्स भाजी र नै संगासिनो आं भिडिअ खालामगासिनो मिनिनो ओंखाराबाबा मानसिफोरा इदिनो मिनियो आयो इसोरजों थानानै पाग्ला जाखायो मिनिनानै आयो ओरैबायदि जम'निखा इसोर सानैबो इदिनोथ' मिनिग्रा यालाय दे like going inside karai Sarai. going inside frying karai India English masterनिफ्रायसो सोलोंबायब्रा फोरोंबाय थायो नालाय इंलिश मेकार इंलिश मेकारसोमोन ना मास्टारसो बाबा जेबो फोरोंबाय नालाय मास्टार जाबायब्रा इंलिश मास्टार इंलिश going under curry नै lie going under the sarai frying and then जों eating only size fish going inside and ओंख्रि is becoming गोथाव आयौ मिनिबाय गथ'फ्रा गथ' फिसाफोरखौ खिथानो र' नै गथ' फिसाफ्रा इसे मा नायगासिनो नोंसोरलाय मा नायगासिनो सुजु मा नायगासिनो सानैया जिरायगासिनो Fish coming out from पुखुरी ओमफ्राय frying see very big fish big fish ना yes the next day so guys दिनै जोंहा मानिमुनिजों ना जानो नागिरदों नै मानिमुनिखौबो आं बरियानो सायना लाखांबाय सुनांगौल' बिराद गोबावनि उनाव मानिमुनि ओमफ्राय नाया थैना थागारबाय नै हराव बे ना खावै एसे फिसा फिसाया ओमफ्राय मा नाथाय गोरियानो खोमा नैया बे लाङियाव नांनाय खोमाहाय नै खर'आबो दुलुरजोबनाय माबाया बेखौ सायनोसै आं बेखौ सुना लाग्रोनि ओमफ्राय बेखौ सायनोसै नाखौ नै नाखौ सायगासिनो आङो जि खस्थ'हाय ना बेंसिया सायनो ना खावैया जानो गोथाव सुवाबो ब्रेव खिन्थु गिदिर मोननांगौलै बारा गिदिर नङा नै माथामखौ सायखांबाय एफा खस्थ' आखायाव माबा हाबलायनो ओमफ्राय नै इयो मा ना सल फिसा गिदिरासो गोथाव हायो गिदिरासो गोथाव थावा मैयाबो ना बाथोन देनाया आं ना गोरि सानफ्लांबाय थायो बेखौ ओंखायनो लाफ्लांबाय थायो ना गोरिया बिदिसो मालाय थब्रा बेखौसो होनो ना गोरि नै नाखौ सायखांबाय आं बरियानो सब मिक्स आरो दिनै नै ओमफ्राय मागुरखौ माबाजों मा होनो संख्रिजों एकदम हुयै इदि गुफुर खालामबाय आङो थैबायबोमोन नालाय एसे गोसोमसै मानिमुनियाबो नै सुखांबाय आलु दरनै पियाज नै ना गोरिखौ
हांगासिनो बाथोन जानो थाखाय दिनै मानिमुनिजों ना जानोसै मानिमुनि आलु ना आङो मिक्सिआव होनोसै मानिमुनिखौ नै मानिमुनिया जाबाय बिराद गोबावनि उनावसो जागोन ना जों इदि दिनै माबासो माइ हागानो उनावसो बिराद मोनो दाबायदियावसो दामा बारा बेसे लानाय 20 थाखा लादों नों संबाय थादो आं दुगैनोसै मिस्टारा संबाय थादोसै आं दुगैनोसै बारा फन फैनो हरदो नै नायाबा सावगासिनो बेखौ एसे बाथोन सिफ्लेना होनोसै ना गोरि गेसआ जोबदोंमोनलै गेसखौ गोदान लागायबाय गंसेया जोबनाया नैबे संफुनाय टाइमावनो जोबना होनायाबो नै नास्राया जाबाय बिराद जासै दा आलुखौ हरसिगोन माने आं दुगैखांना फैबाय आरोना गेस हाजोबना होबाय न'आव थाब जागोन संख्रिसो गोसोमसो ओंखारगोन दा गोसोमसो ओंख्रिया हाइजें सामब्राम गुफुर देनाय मानिमुनियाबो जागासिनो सामब्रामा खमबाय मस्ला बाजार पावारा गैला हरसिगोन नै दैया रानबाय नै गावनि दैया ओमफ्राय दा दै हरसिगोन गोथां नुबाय नै एसे गोदौबाथाय नाखौ हरसिगोन सानैनि आन्था नालाय थोयो नायाबो गोदौबासो हरसिगोन ना नाखौ एसे गोदौबासो अरखौ हाइ स्पिड होदोबा दसेनो जाबाय बेखौ माबार बाथोन खालामदो ओंखाम उखैथारबाय आं नाखौ होसिगोन नै नाखौ होबाय आलु रुइबानो जाबाय ei हारसानि पकिले ना हिजिले होनोमोन हिजिले जोंनाथ' पकिलेसो होनो पकिले ओंख्रिया मोनबाय सब्जी तो हिजिले आमार मानिमुनि आलु मास हिजिले बेयाव लानो
이 감라대 토비게. 나 이번에 등와봐는 다 마비어 흔히 보면 되잖아. 야 텔로비. 그렇대. 들리네? 기 샤드레 자는 거 말이야. 안다스. 이건 안 지대. 얘들도. 얘들 스트로크 봐요. 네. ढालो बिराद ओंखाम उखैबायलै सयथिबो ओइ हरखादो बेसेबां गरम रे गरम ये रहा हम लोग का सब्जी मोनबाय जानोसै बाथोनालाय रेडि खुरना लाजोबखांबाय नै बेयो जाहैबाय दहायनि ना गोरि सावनाया बाथोन नेमु ओंखाम मिस्टार ओंख्रि जानोसै ना खावखौ जागोन आं जाले ओंख्रि मारियाखै नायाखैना नायाखै संख्रि साखियाखैनो आंबो ना खावैखौनो टेस्ट खालामगोनसै नांबायलै जानानै खोन्थानि बोरै जादों टेस्ट खालामनानै गरम गोजां बोथोर फैबानो ओंखारसिगोन बिराद जोंना गोजां बोथोर हाबजेननायनि मानिमुनि जाबाय आरोना दिनै गोथाव नाखौ जाबाय आयौ गुदुंथार नायाबो रस गोनां ना खावै बायदि जादों बाथोन ना खावैयासो ताजा मोनजायोलै बाथोनाव अयथासार गोथाव जादोंलै